दैसा बारनायनि दाराव सिख्ला मेगन बेस्रां नोङो जानि सेरे आदै मद' खानाय रुमबां नोङो नोंखौ लोगो मोनजेनना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय पागला बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जावलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां पागला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव हारसिं हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङाव मिन्थिस्लाबै हरखाबै आंनि सिमांनि मुलुगाव गेलेफैखोमायो नों मिजिङाव फैयो नों ना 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 फोरमायगोन आं गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायो होनब्लानो सना नोङो आंनि सिमांनि रानि नोङो बिलिफैबोला जाखांफैयो सोरां मेगननि गोजान दाथा खोथा होला बुजियोब्ला सना गोसोनि रावखौ दा खालामसैनो गोदाव सोराव नोंनि मेगन गन्थं गुस्थिखौबो सानफ्रामबो आङो गोसोखाङो आंनि गोसोजों नोंखौ नुवाब्ला दरसि दरसि मानो नोंखौ नुवाब्ला सिदोब सिदोब गोसो बेङा बेङा मोनो सोले बेङा बेङा मोनो मेगन खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिग्लांना होयो आंहा बे साननैसे हर आरो सान माब्ला जालाङो आं जेबो हमनो हाला गोसोआ खोथा थाखोमायो जेब्ला बुंफुंनो सानो खुगाया फैया खोथाया जेब्ला बुंनांगौ जायो सना आंनि सना नोंखौल' नायनो लुबैयो सना आंनि सना नोंजों रायज्लायनो लुबैयो निला जोमै नों आंनि सान्दुं जिउनि दैमुनि जिरा नों आंनि रानसाव बिखानि नोंनि बे गोसो खिरखिनि फैसालि जानाय मोनबोला नोंनो आं सायख्लुम होगौमोन सानजानि बारनाय बाराव नोंखौ बिलिरहरनो आं खाबु लागौ अरायबो बोथोर